जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गसाइगावनि दावागुरियाव जोलुर बादायलायनाय खुंदों। आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय दिनै जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावागुरि गामिनि दावागुरि लाइमोन क्लाब खाम लाइब्रेरि गेलेग्रा फोथाराव मोनसे जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बे जोलुर बादायलायनायखौ मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारि बिथाङा बाहागो लानानै जोलुर बादायलायनायखौ बेखेवनानै होयो। गावनि बिबुंथियाव बिथाङा आथिखालनि बिटिआर सरकारा गेलेनाय बिथिङाव माबायदि हाबा मावगासिनो दं बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायथियो। सिङाव थानाय जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिखौ लानानै दिनै बे दावागुरि फिल्डआवहाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरो बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन आरो जोङो बेखौ जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लादों। थांखिया जोंना बेनो जे जाहाथे जोङो लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जोङो जौगाहोनो हायो। जोंनाव गोबां बेबायदि माखासे टेलेन्टेड लाइमोनफोर दङ जायफ्रानोखि जोलुर बा फुटबलाव जोबोद मोजां। दा बिथांमोननि जे टेलेन्ट बै टेलेन्टखौ जोङो नार्चार खालामनो थाखाय बिथांमोननि टेलेन्टखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै जाहाथे बिथांमोना मोजाङै गेलेनानै सानसे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो। बे नोजोरखौ बोनानै जोङो लाइमोनफोरखौ बेबायदि गेलेनाय बिथिङाव एंगेज खालामनो थाखाय जोङो बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंदों आरो जोंनि बिटिसि सरकारा गेलेमु बा स्पर्ट्स फारसे जोङो जोबोद सिरियास आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै नोंथांमोना मिथिगौ जे फैबाय थानाय 9 तारिख अक्ट'बरनिफ्राय 23 तारिख अक्ट'बरसिम जोंनि बिटिसिआव जोङो 10टा 6 शेड्युल काउन्सिलखौ लानानै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बा प्रिमियार लिग जोङो खुंनो थांगासिनो दङ आरो बे प्रिमियार लिगआवहाय गासै 10टा 6 शेड्युल काउन्सिलनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन। मेघालयनिफ्राय 3 टिमा बाहागो लागोन, खासि, जायन्तिया आरो गार'। लोगोसे जोंनि त्रिपुरानिफ्राय मोनसे टिमा बाहागो लागोन। मिज'रामनिफ्राय 3 टिम लाइ, मारा आरो साकमा बिथांमोना बाहागो लागोन। जोंनि आसामनिफ्राय डिमासा काउन्सिलनिफ्राय, कार्बि आंलंनिफ्राय आरो जोंनि बिटिआरनिफ्राय स' गासै 10टा टिमा बेवहाय बाहागो लागोन। थांखिया बेनो जे जोङो स्पर्ट्स फारसे जाहाथे जोङो गोजौ लेभेलसिम जोङो आवगायलांनो हायो आरो बेबादिनो बे मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों जाहाथे जोङो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो स्कप होनो हायो।